आंखौबा दा बोरै नुदों दख'नायाबा समायदोंना समायाखै मोजांबा नुदोंना नुवाखै खेबसे नायबावनो र' खेबसे नायनायाव माथो समायना नुनाय बायदि मोनदों आं औ समायमारदोंथ' आंखौ मोजां नुमारदोंथ' राहुला आंखौ दिनै नुबाथाय फाग्ला जालायगोन नामा गावनो गाव बुंना लासै दानियाबा थांसै बेटारि गारिजों थांसै आं बेखौ फैनो होआखै मानसिफोरा आरो आंखौ सिनाय हागौना बिसोर गामिनि मानसिफोरा अबावबा नोजोर नांगोन दानियाबा थांसै खामानिबोथ' गैखाला गासैखौबो स्राय मावखाजोबना दोनखाबाय साननैसोनि उनाव दरमाहाखौबो लानांगोन आं फैसा नांगौ जादों आंहा राहुलनो गस्ला गिफ्ट होनांगौ नङाबा घरि गिफ्ट दिनैनो होनो हागौमोन आंहा दा फैसायानो गैया है थांसै अबावबा आंखौ नेबाय थागोन बियो साहासो गांलायबायहाय आंहा मालफुवाजोंसो लोंनो लुबैदों आंखौ दिनै र' लाइमोनखौ फुदुंनो होनि र' हा नोंहालाय अबाव थांनो ओंखारला बायखो माबा सखआव थांना फैनि र' हा सकआवलाय मानो थांनांगौ जाखो जि नांगौ आदाखौनोथ' लायनो होनो हागौमोन ना आरामले आंलाय मानो बायनो होनो लासिंसिंनो माथो लासिंसिं जालायनाय मा बुस्थु बायनो थांनो नागिरदों नोंहा बायगोन आरोहाय मा बुस्थु खिन्थाया मानो आंनो माबासोलै आनै पेन आन्धार पेन नोंहा गैखाया होमबा दासो नोङो बायनो थांनो नागिरदों बे बेलासे आन्धार पेन माबा आंनिया पेनानो गैया बेनिखायनो दिनै बायनो थांनो नागिरदों आंहालाय साहासो गांदोंमोन मालफुवाजों लोंनो नागिरबाय नोंबो आन्धार पेन बायनोसो थांनो ओंखारबाय आनै साहा कापसेल'खौनो नोङो फुदुंना लोंनो हाया आरो हायैखायनोथ' नोंखौ खामानि मावनो लिंदों आरोहाय दे आनै जेबो नङा दे दिनैखिनिखौ नों फुदुंना लोंनाय आरो मालफुवाखौबो बानायना जा आरो बेसे जेबो खस्थ' नङाथ' मालफुवा बानायनाया दे थां अबाव थांनो थां थाब फै आरो मोनाजासे थानाङा आरो मोनथिबाय मोनाजासे माने एसे गोबाव जागोन आरो थाब फै थाब माथो एसेबां खामानि दङलै आनै आंलाय माथो खामानिफोरखौ मावखाजोबखाबाय जेबो खामानि गैलाथ' बाहेरावबो सिथ्ला लामाफोरखौ गासैखौबो सिबना दोनखाजोबखाबाय दे थेवब्लाबो थाब फै खामानियालाय मा ओंखारबाय थायो दे मा आङो एसेबो गिदिंनाङा नामा एसेबो हावा जानाङा थादो थांसै आंहा आन्धार पेन बायनो थांदोसो ना सोरबा हौवाफोरखौसो लोगो हमनो थांदों बेसो मिथिसिगौ आरो हेलौ मा खालामदों बाजै दङहाय जिरायनानै दङ हा नोंहालाय माथो खालामदों आंबो दङ र' ओरैनो दंथ'यो फख्रायालाय माथो खालामदों बेबो सगाव ओंखारलांबाय दानि बावसो ओमफ्राय लाइमोनालाय माथो खालामदों खामानिफोरखौ मोजाङै मावदोंना मावाखै खामानिफोरखौथ' मावनायालाय मोजाङैनो मावो र' नाथाय फना खोमायावनो थाखाबाय थायो माथो आरो नै दानि अबावबा ओंखारलांबाय माबा सगाव थाङोनो माबा आन्धार पेन नामा गैयानो हारसिं थांदों आरो औहाय हारसिंनो थांनो गोनाङावसो खिन्थालांदों सोरखौबासो लोगो हमनो थाङाखैथ' बियो मा मोनथिगौ दा रायज्लायबाय थायो माथो बे राहुलखौनो लोगो हमनो थांलायबाय खोना अ राहुलानोथ' खोना बै राहुलजोंनो रायज्लायबाय थायो माथो बुंबावनोलै बाजै बुजायबाबो बाथ्राखौनो लाया दानो बिफाया आंखौसो रागा जोंगोन बिफाफोरालाय बिमाफोरखौसो रायखायो औ थेवब्लाबो बिफायाबो बुजायदोंलै बेखौ बेसेबा बुंबाय थायोमोन गैया बाथ्राखौनो लाया सिगांनि लाइमोन नंलाहाय सोलायबाय मानसियानो सिगां बेफोरबायदि नङामोनथ' औलै बाजै माथो बुंबावनो दे अब्लालाय बाजै मोजांबालाय दोनथ'नोसै औ दे माथो राहुला दिनै आंखौसो नेहोबाय ओइ मा सानबाय थादों मोनफैबाय नोङो राहुल औ दिनै आंसो नेहोबाय नोंखौ जेबो नङा दे बारा गोबाव जायाखैथ' आंनियाबो सफैनाया 15 मिनिटसो जाबाय खोना सरि दे एसे लेट जाबाय माने आइखौ आं सगाव दोनना फैदोंमोन आइ बिखुनजोआ सगाव थांदों नामा औ लाइमोन नोंखौ दिनै जोबोद समायना नुदों नोङो ओरैनो बुंदों दे ओरैनो बुङाखैथ' सना नोंखौ जोबोद समायना नुमारदों थारैनो नंगौना औ ओमफ्राय दा अबाव बेरायनो थांनो नों जेराव लाङो बेयावनो थांगोन आरो अबाव बुंनाय थुदो पार्कफोरावनो थांसै आं
आंथ' जायगाफोरखौबो बारा ओरै सिनाया बिथिंजाय। आं दङना, आं थानायाव मा सिन्था खालामदों, आं गासैखौबो सिनाय हाजोबगौथ'। गावसोरा गिदिंबाय थायो नालाय। सिगां गिदिङोमोन, दा गिदिंला दे। नोंखौ मोननायनिफ्राय गिदिंला दा, खम जाबाय। सिगाङो नेरसोनजों जोबोद गिदिंखायोमोन जोंफोरो। दालाय माथो जाखो नेरसोना नोंखौ खबर लायोना लाया? लायालै मालाय, बिबो लाया आंबो लाया। आंलाय सानो बियो हरबाथाय रायज्लायगोन होननानै, नाथाय हरा माथो। हा नोंनो मालाबा सिं जानानै हरा आरोहाय। आंबो मोस्रोमखौ खबर लाथाराखै र'। नोंखौ मोननायनिफ्राय आंबो रावजोंबो रायज्लाया जाबायलै, नोंजोंल' रायज्लायबाय थायो। गुबुनफोरजों रायज्लायखाला, माने खबरखौनो लाला जाबाय आं रावखौबो। आंखौ गेजेर गेजेर लायो, नाथाय आङो रिसिभबोसो खालामबावा। हामानोथ' रिसिभ खालामा, खालामनांगौ। आं आजिखालि रायज्लायनो बायोलै नोंनि अनगा। आं नोंजोंल' रायज्लायनो मोजां मोनग्रा जाबाय। थेवब्लाबो बिबारि बाजै मोना फन हरबा, मोस्रोम बाजै मोना फन हरबा रिसिभ खालामनांगौ ना, रायज्लायनांगौ। रिसिभ खालामो गेजेर गेजेर, थेवब्लाबो मालाबा मालाबा रिसिभ खालामा। आं आरो खामानिबो मावबाय थायोना, ओमफ्राय टाइम मोनबाथाय नोंजोंनो रायज्लायखायो। ओमफ्राय माथो सानखो? माने? दायो खिन्थागोन दे पार्कआव। इस थु मायबा जाहैग्रोन नामा? थु जाहै माने थु। आंबो दहाय बारा ओंखाम जाबोआखै, एसेल' जाबोदों। आंहा आरो बेलेगाव फैनो गोनांबाथाय ओंखामखौनो उखैया, ओंखामानो खुहाबा। आरो दिनैथ' आंखौ लोगो हमगोनखाय ओंखामानो खुहाबोखै खोना नोंहा। औ बिदिनो सानना ला। थु दे सना थांसै। थौ। आब' आं दुगैहैनोसै। दिनै थाला होनबा गायदे आगै था। आंबो नों थाबाथाय मोजां मोनगौमोन, मानो होनबा दरसिसि जाथारबाय नालाय, रावबो गैला। मोस्रोमाबो हाबा जाबाय, लाइमोन आब'आबो थांबाय। नांला दे आब', टुनटुलुआ दङना, टुनटुलु गैयामोनबा आंलाय सप्तासेसो थाखागौमोन। मैयानिफ्रायनो गाबगासिनो, मोजां मोनाखै बियो असिना मोननायखाय। दा न'आव थांबासो बेसेबा खुसि मोनगोन बियो। औ नंगौ नंनायालाय। आब' दाखालियो थास' मोखांनि नाम्बारखौ लादोंमोन ना, दे बेखौ फन खालाम, बिनि गारियावनो थांसै आं, बिनि गारिखौनो भारा खालामना लांसै। थांमानोसै होमबा? औ आब', मालाबा फैगोन दे, मालाबा माने दुर्गा फुजायाव फैलायनोसै। दे होमबालाय। बे थास' मोखांखौ फन खालामनानै लिंहर, आङो दुगैहैनोसै। दे होमबालाय। दुगैखांनानैनो ओंखारनोसै आंबो। टुनटुलुआ गैयामोनबा साननैसो थाबावनो हागौमोन, आंबो थाबाथाय मोजां मोनो। रावबो गैयैखाय हारसिं मोनग्रा जाबाय। टिल्लुआबो देरबाय, आंजों आजिखालि बारा रायज्लायनानै थांला, सिगांनि बायदि नंला, सोलायलांबाय। हेलौ थास' मोखां आङो, बिबारि। बिबारि बाजै बुं। माबा गारिया दङना नोंहा? औ दङ, सोरबा अबावबा थांगोन नामा? औ दाखालि नुनाया गायदे आगै होननाया, बियो थांसैनो न'आव। हारसिंबालाय लाइन गारियावनो थांनो हागौमोन। दाउ अमाया दङना? दे जागोन दे, थांगोन दे। मा टाइमाव थांनांगौ? 11थासोआव फैबानो जाबाय, दाथ' 9:30 जाबायानो। औ दे बाजै थांगोन दे। भाराया बेसेबां लागोन? गारि भाराया 1000सो हरबानो जाबाय। 1000सो? औ बाजै औ। दे अब्लालाय जागोन दे। दे। गारि भाराखौ आंनो हरनोसै र', गायदे आगैना फैसायानो गैया माथो। बे बेगनि फैसायालाय अबाव थांजोबखो? आंलाय माथो फैसाफोरखौ बेयावनो दोनजोबदोंमोन। अबाव थांखो? माथो टिल्लुआ मैया जेबोखौनो बुङासै। मैयाल'सो दङमोनथ'। जुदि बेगाव थाइसेबो फैसा थायामोनबा टिल्लुआ गैया होनना बुंगौमोन ना। मा जामारखो फैसायालाय? जोंहानियावथ' रावबोआनो फैयाखै दिनै। अब्ला फैसाया अबाव थांजोबखो? आं माथा गरमसो मोनबायलै। आं अबाव दोनना लाजोबखो? आं बेगावनो दोनखादोंमोन नै, आं गोसोआवनो दंथारो। मा जामारखो फैसाया? रावबो सिखावानो फैयाखै। ना अबावबासो दोनना लाफ्लांखो? ओहो दोनाखै, बे बेगावनो दोनजोबदोंमोन आङो। टिल्लुनियाव सोंनि र', मैयाथ' टिल्लुआ बे बेगनिफ्राय फैसा लांदोंमोनलै, आं लांनो थिनदोंमोन। टिल्लु टिल्लु न'आव दंना गैयाथाय ना गामियावसो ओंखारलांबाय? औ सना, जोंनि मोजां मोननायखौ दिनैहालागै रावबो मोनथिमाराखै न'? औ मोनथिमाराखैथ' र'। ओमफ्राय मोनथिबा मा खालामगोनबा जोंखौ? माथो खालामनोखाय, नोंखौ हराबाबो लाबोथारगोन आं खावनानैबाबो। आदा मोना मोनथिबा आसुरित आरो बिबारि बाजैया मोनथिबा। मा सानलायगोन बे? सानबाबो जेबो नंला। जोंहा आदाया नोंसा बिगुमै, आरो नोंसा आब'आ जोंहानि बिबाजै, आरो फारसेथिंजाय आङो नोंनिख्रुइबो देरसिन। मा सानमारगोनबा? है नोंबो बेफोरखौनो बुंबाय थायो। जेबो नङालै बेफोरो। मोजां मोननायावलाय आरो मा, बेफोरलाय जेबो नङा। टिल्लु दोनथ'नाय आब' फैबाय सना। दे। मायो?
बिलु आंनि बेगनि फैसाया अबावबा थांजोब्बायसो गोमाबाय मैयाल'सो दंमोन ना नों लांनायाबो दंमोन ना नाथाय दिनै गोमाना थाबाय गोमायाखैलै आब' नों ओरैनो टेनसन जालाबायदों मानो आं दोनदों नोंनि बेगनि फैसाखौ आंनि आलमारियाव मोजाङै मोनथिगौ नोंसो दोनदों आं आरो बेखौनो गोमाबाय होननानै बेसेबा टेनसन जादोंमोन माबा 1000 हरनाय दायदि आगैनो गारि भारा हरनि र' हारसिंबालाय गारि भारा खालामालासिनोबाबो थांनो हागौमोन दा अमाया दङना टुनटुलुआ आं गारियाव थांबाथाय डिस्टार्ब जागोन बेनिखायनो गारि भारा खालामना थांथोसै लाबो 1000 हरनाय है हरा सोरनिबा अमाया गोमादों सोरबाया अमाखौ न'आव लांगोन ओमफ्राय गारि भाराखौ जोंफोरसो होनांगौ नामा